बेखौ जाला बुद्रु सफैलायबाय आङो दासो टाइमा जाबाय बिराद जाखो 2:30 थाग थिग नै 8:30 ओंखारलांदोंमोन आङो 2:30 जाबाय आरोना दा गासै फिसा जाखो गेजेराव हामस्ला 6 घन्टा जाबाय ना 6 घन्टा नै दा होमबा दुगैनानै लाग्रोसै फ्रेश जानानै लाग्रोसै ओमफ्राय बेनिफ्राय नोंथांमोनजों शेयार खालामलांनो हायो खालामलांबाय थानोसै आरोना आङो दे होमबा ब्लगखौ जागायजेननोसै ना मा होननानै बुङो आं दुगैनानै लाग्रोसै आरोना दा ओमफ्राय दा जानांसिगौ मानांसिगौ दा मा जायो नोंथांमोनजोंबो आङो शेयार खालामलांगोन आरोना दा फिसालायानो मोखाङावनो दङ ओमफ्रायहाय उन्दुनोसो लेंगासिनो आरोना बियो ओमफ्राय आं दुगैनानै लाग्रोसै बिदि लेथ्रा बाथ्रा मोनो आरोना बेबायदि उन्दुनो हानाय नङा हाखु दाखु दुगैनानै लाग्रोसै नांगौबा आङो दा फिसालाखौ फुथुखांनानै जानोसै आरोना दा दुगैनोसै आङो दा नै पार्सेल फैदोंना जि हाखु दाखु ओमफ्राय दासो दुखांदों मा पार्सेल सफैदों नाय hello. मा जायगा हाब्रु बिल खुसुगाव जोबाखै दाबो ना खुसुगाव जोबबानो थांसै पार्सेला बेनो बेखौ दा देखायबाय थानोसै आं र' मा पार्सेल बियो मा दङ बेयावहाय ओमफ्रायहाय आङो एसे जानायनि लाहार फाहार खालामथार माने नै दा दुखांबाय नालाय ओमफ्रायहाय दा फिसालायाहाय नै फिसालाखौ लानानै दंहैथ'योलाय ओमफ्राय दानोथ' फैगोन ना बियो हाखु दाखु जालायगोन बेखायनो हाखु दाखु आं जानायखौ रेडि खालामग्रोसै आरोना जानायाथ' ओरैनो संनानै दोननाया सबाय दाउमोन ओमफ्राय आङो जाथ'वा होननानै बुंदों आरोना दा दिनै बेदरखौ जाया होननानै बुंदों आरोना ओंखायनो आङो जेबो दा खालाम आंनि थाखाय दा संनानै दोन होनना बुंखादों नालाय आङो दा नै एसे बागानाव फैबाय आङो बेखौनो बानायनानै जानोसै आरोना दहाय आङो बुटबो एवनानै गालांखादोंमोन बाथोन देनानै दोननो थिनदोंमोन आङो बाथोन देनानै दोनबायनो ओमफ्राय दा नै मोनसे जिनिससो लांफैदो आङो फिसा बुस्थु जोंना बान्दा कफि फुल कफि बागाना बेसेल' आरोना ओमफ्रायहाय नायदो कफिया माबायदि थोबदों ओमफ्राय अयनाय नै माबायदि मानो बिदि एम्फौ जाजोबोथाय ओमफ्राय थोबासैनो नै बान्दा कफियानो नै बेखायनो एसे थोबनायखौ नायनानै बेखौनो बासिनानै लांसै आं एम्फौ जालाजोबखो ना माखो ओमफ्राय आंहा बिदि एम्फौ जाबाथाय आं जानो बायो आं बोरैबा मोनखायो जै एम्फौ जाबाय एम्फौ मोनबाथाय नै आंना जिरनानैसो नागारगोनहाय मालाय न'आव गायनायबाबो मानसिफोरना जि मोजां जायो ओइद नै रागासो नै आयौ गियो आंहा सिङाव माथा जानो बेखौनो नै मा खालामनानै जानो नागिरदों आङो नायदो जि मोजां जादों मानसिफोरना माथो जोंना गैया नै बेसेखौनो जानोसै आङो बेखौ मा खालामनानै जानो नायदो लोगोफोर नोंथांमोनाबो आङो थारमाने दहाय जाग्रा लाबोखादों लगायनानै जानोसै बेजोंहाय आयौ मेंबायबो उखैनायाबो जाला लोगोफोर आं दिनैहाय सोरखौ लोगो मोनदों नोंथांमोना खायफाया आंनि ब्लग नायग्राफ्राबो सिनायखायो जागोन मिन्थिखायो जागोन मानो होनबा इन्टारेस्टिं मानसिखा आरोना बियो बिरादनो लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनदों आरोना फार्स्ट टाइम बेखौ दिनैसो लोगो मोनदों ओमफ्राय माने खाथियाव लोगो मोनाखैमोन दिनैसो खाथियाव लोगो मोनथारबाय आयै बिराद मोजां मोनबाय आरोना लोगो मोननानैहाय जबानि ब्लग बेखौहाय दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनदों आरोना ओमफ्राय उनावबो लोगो मोनगोन होननानै आं आसा खालामो आरोना माने उनावहाय जेब्ला आंबो थाहैनाय जागोन क'क्राझारावहाय होमबा निस्सय लोगो हमगोन आरोना बिमा जा बिमा होनलायो नालाय ओंखायनो बेबो बिमा आंबो बिमा जाबाय नालाय ओंखायनो बिमा होनलायो आरोना ओमफ्रायहाय आङो सानदों बेजों थाफायोबा माने एकदम ओरैबायदि इन्टारेस्टिंखा मानसियाथ' पुरा दुखु दाहा बावजोबखागोन आरोना बेजोंहाय ग्लाबनो आंबोथ' जै थाबाय ग्लाब मिनिनायाव अयथासारखा आं जेराव थायो बेयाव दावराव जाखायो आरोना आंनाबो बिदिनो ओमफ्राय सानैजों मिलायनांगौबाथ' लोगो मोननांगौबाथ' गोमखाजोबगोनसो जोङो जिबायदि बेबो आंबो आरोबाव माने जेराव थायोबा दावराव जाखायो होनना मिथिखायो आरोना आंखौहाय फैबायसोहाय नै मानसिया आयो मा जाखो माइ लायदों ए मा लायदों नोङो मा लायदों आयौ जुथा गानलायानो बादाम जादोंमोन थोद बादामखौ बिदि दाजा एफा गोबायो मिथिबाय
Stein होनाय दं आबौ stein होदों हनाय थो उन्दुलायबाय नै फुथुगोरनानै दासो मोनजानो नागिरबाय आरो ना ओमफ्राय नै बेखौ फिसा फिसा मोनफा बोखानानै नायनोसै आं गियो बिरादनो एम्फौ थानायखौहाय एम्फौखौ आं जा बोरैबा मोनो बिदि मैगं थाइगंनि एम्फौफोर थाबा बिराद मोजांसो नालाय बिराद गिनो ओंखारो आरो ना आङो बिराद मुगैनो ओंखारखायो आं थारमाने बेखौहाय बे जिनिसखौ लोथो बे गोथां थायोना आराम हानानै लानोसै न'आवनिखौसो बिदि खाजि मोनजायो नङाबाथ' जानो बायोना बायनायफोरखौहाय बेबायदि गोथाङै जानो ओमफ्राय जि मोजां आरोना हारसिङै जानो आन्था बियो फिसानो Nah, logoफोर रेडि जाबाय बिराद साइज जाबायना ओंख्रिया दंमोन बेयाव सबायजों दाउजों खिन्थु आं जाला आरोना बेखौहाय बेनो जाहैबाय आंनि बुद बाथोन ओमफ्राय नैबे नै जानांगौआ जानोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांदो नै बेसेबां गोथाव जादों खदै गलाजोब्बाय आंहा नै जानांगौआ बेजोंबा खथ' खहाबखायो नै लोगोफोर खोमसि जानानैसो बेहा सिखारबाय ओमफ्राय सिखारनानैसो नै दासो सम मोनलायबाय आरोना ओमफ्राय नै दा ओरै खाथियावहाय थानांगौमोन दाख्लैनि बे मेरुन बायदि मेरुन बायदि कालारनि दख'नायाहाय बेखौहाय हाबायनो बेखौनो लायनांगौमोन आरोना ओमफ्राय दा नै थांनाय नंला आङो आइखौसो लायनो हरसै आइ फैसा गोलैजोब्बाय दे नै खन्द' nah 15, 16, 17 गाबलाबायलायबाय हनै गाबलाबायलायबाय बिबैया बिमा गैयाबाबा थायो बेसेबांबा गोबाव बिबैखौ दसे थांबानो हाया थांसै थ' आबैखौ आं थिनहरदोंना बेयाव गगा मोनदोंना नोंहा थब नांगौ दे बिबैखौ आं दख'ना लायनायसो थिनहरदों बे खाथियावनो बेखौनो दसे नुवाबानो अयथासार गाबगुलायो दा दोनहैनांसिगोन आरोना बेखौहाय मामि गैया बेसेबांबा गोबाव थायो आबै गैयाबा थानो हाया नैबेयावनो खाथियावनो ना आबै दास खोमसि जाबाय न'आनो लांदांसो रावबो गैया माबा दसेखौनो थाया बिबै गैयाबा दास बिदिखि जायो दा दोनफैनांबाय आरोना आङो बेखौहाय र' थांसै आङो नै आखाइ फारसेजों एफा गिदिर थिखोनोबो हाया आंहा
एसे हमथादेरनांगौ दे खोमसि जाबाय बेलासिबाय नै लाइट स्रां स्रां सुस्रां होलाजोब्बाय बयबो दे नै गाबलाबायबाय आबै आबै होननानै बेखौ नागिरोना औ नै आबैना आबैया फैखोमादों औ सि गोदानसो लांफैदों दा नै नै सि गोदाना नै आबैजों गारबोखोमाजादों औ थौदो थौ ओमफ्राय नै बेखौ आङो दहाय पार्सेल सफैनाया बेखौ आं नोंथांमोननो दाबो देखायनो रोङाखै मा मामोन बियो आं देखायनो दै बेयाव मा दं इम्परटेन्ट बुस्थु दं आरोना बियो नै बाबानि साहा बियो डायबेटिक केयार टि बे बाबानि साहा बेखौहाय लोंनानैनो एकदम दामानि एसे जानायफोरखौबो बासिदों नालाय बेखायनो एकदम आराम नर्मेलाव दं आरोना बेखौबो दाना खेबनै लोंग्रा जाबाय बाबायाहाय ओमफ्रायहाय मोनानि जानायफोरखौबो माने सिगाङाव रुटि जायोमोन नालाय ओंखामथ' जाखाया ओमफ्रायहाय रुटि जायोमोन नालाय बे रुटिखौबो गारथ'नानैहाय ओरैनो मुरि जायो ओंख्रि जायो आरोना ओमफ्राय बेजोंहायनो खमायनाय मोन्दों आरो ओमफ्राय माइरंखौबो जेनेबा ओंखामफोरखौबो रुनायबो जायो सम सम बांसिनानो रुनाय जागासिनोबो ओमफ्राय दा बेखौबो लोंनायजों ओंखाम रुनाय जानायजों प्लास मोनानि जानायखौ मेनटेन खालामनायजों बेजोंनो दा पुरा सुगारा नर्मालाव दं आरोना दा बेनो नै डायबेटिक केयार टि बेखौहाय आङो हया ब्रेन्डनि एकदम बिराद मोजांथार आरोना बे ब्रेन्डनियाहाय हया ब्रेन्डनियाहाय बिराद मोजांथार प्रमट खालामनाय बायदि जाबाय आङो मिथिला जायखिजाया बिराद मोजां मोन्दों आरोना बेखायनो खिथानो लुबैनानै बुंथारबाय आङो बिराद मोजां मोन्दों हयानि बियो गासिबो जोङो साफा साफा बयबो बेखौनो बाहायजोबनाय जाबाय आरोना बाबायाथ' डायबेटिक केयारनि लोङो ओमफ्राय नैबे जाहैबाय आइनाथ' सुगार गैया जाहैबाय ओमफ्राय दानिया बे जाहैबाय प्रेसारनि आरोना आइनाव प्रेसार दङलाय नै बेना एसे साहा फुदुंनाया एसे आलदा बेखौहाय एसे आलदा रोखोमै फुदुंनांगौ आरोना मोननै काप दै होदो ओमफ्रायहाय नैबे बुस्थुखौ होदो सामससे होदो बे बुस्थुखौहाय मोननै काप दै होनानै सामससे नैबे जिनिसखौ होदो बेखौहाय बेबो हया ब्रेन्डनिनो ओमफ्राय बेखौ सामससे होनानैहाय बेखौहाय मा होनो 1 काप जाजासे मोनसेल' काप जाजासे माने गोदौ होबाय थानांगौ आरोना गोदौ होबाय थानानैहाय मोनसेल' काप जाजासे गोदौ होनांगौ आरोना बेखौहाय ओमफ्राय बेनि उनावहाय लोंनो हाबाय आरोना सरनानैहाय बेबायदि गैया बे जाहैबाय हार्ट टि होनना बुङो हार्ट टि बियो जाहैबाय ब्लाड प्रेसारनि आरोना डायबेटिसनि थाखायबो जायो ओमफ्रायहाय मेनलि बे ब्लाड प्रेसारनि थाखाय आरोना ब्लाड प्रेसारनि थाखाय ओमफ्राय आंनियाबो माबा बे ब्रेन्डनिनो हया ब्रेन्डनिनो आंना उमेन्स टि आंना उमेन्स टि हर्मनाल इमबेलेन्सनि थाखायहाय आरोना आंना बेनि थाखायहाय लोंनाय जायो जायफोरहा PCOD ओमफ्राय PCOS दङ बिसोरो उमेन्स प्लास टिखौ लोंनो हायो माने पुरा माबा जाथारो बेखौ लोंनानैहाय इमप्रुभ मोननाय जाथारदों आरोना बेखायनो बयबो बाहायगासिनो बेखौ बयबो साफा साफा आलदा आलदा प्रब्लेम जोब ओमफ्राय आलदा बेबायदिनो मोनफा मोनफा बयबो लोंजोबो आरोना बे ब्रेन्डनिखौनो नोंथांमोनाबो बाहायनो हागोन माबायावहाय एमाजनावहाय मोनो बेखौ हया ब्रेन्ड बियो मानि नांगौ जुदि सोरबा PCOD दङबा सोरबा PCOS दङबा उमेन्स हेल्थि प्लास मोनामाथाय बेनाहाय ओमफ्रायहाय माबाया नै बेथ' सुगारनि जाहैबाय आरोबाव बियो प्रेसारनि जाहैबाय आरो जायफोरनाहाय माने जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय मालाबा बे माबाया मान्थलि जाग्राया हिन्जावफोरनि ओमफ्राय बेयावहाय जेन'बा जुदि मालाबा एसे प्रब्लेम जायोबा माने डेटफोराहाय माने माबा जायाबा फिक्स जायाबा बेफोरखौहाय लोंनो हायो आरोना उमेन्स टिखौहाय लोंनो हायो दा बेनि थाखायनो लोंदों आङो ओमफ्रायहाय मोजां रिजाल्टबो मोनगासिनो आरोना बेनि थाखायनो आङो पुरा कन्टिनिउ खालामगासिनो दा लोंनोसै आरोना बेखौहाय बेयावहाय कापनै दै होबाय ओमफ्राय नै बेखौ होदो बेखौ देखायदो नै माबायदि
बे जाहैबाय प्रेसारनि बे साम'से होनसै दाना बेयाव खिहरदो नै खिथादो प्रेसारनि लोंग्राया नै गोखाबो हाथायाथ' दिनैसो लोंजेननाय बारा सुखुवाखै सुखुलायाखै सुखुनाय मोनाखै सुखुवा गोफाथार साहा लोंग्रा नालाय साहा गोदै गोदै लोंग्रा अफाय सुखुनो होमबाबो लोंनांगौ नोङो गोखाबोहाय मिथिखोबालाय